सुबुं हारि माहारिफोरनो हारिमुनि गेजेरजों बर' हारिखौ सिनायफेरै मिथिफेरै सुबुं हारि माहारिफोरनो हारिमुनि गेजेरजों दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जोनोम सान बेखौ फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों। आगुफ्रावबो थाबाय मोनफा मोननै फिसा फिसौ हाबाफारिफोर, नाथाय दिनै सेन्ट्रेलि जिखिनि हाबाफारिखौ लादों मोजां जादों। जे समावनाखि बर' हारिमु एबा बर'नि बागुरुम्बा बेखौ मुलुगा मिथिया, मुलुगखौ बाद दोन, मुलुगखौ दोनथ'नानै जों जुदि क'क्राझार एबा आसामनि बाथ्राखौबो रायलायो, आसामावबो मिथियामोन। बै समावनो बियो 1958 जानांगौ 26 जानुवारियाव दिल्लीयाव लांलायलायनानै जे बाहाय मोनसे आइटेम थायो, माने 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव बे भारतनि जेसेबां थागिबि मानसिफोरनि संस्कृति बेखौ दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि थायो। दाबो दङ बियो, आरो बेवहाय बे प्राइज मोननो हादों भारतनि गेजेराव। बेबायदि मोनसे थाखोआव बोखोनानै लांनो हानाय सासे मानसि, इंराजियाव जेखौ माने बुङो जे डयेन अफ बर' कालचार, बे डयेन अफ बर' कालचार माने बर'नि हारिमुवारि अख्राङाव बिसोर थरफा थरफा अलंबार, बिथांमोन नङामोनबा जों दिनै बर' हारिमुनि बेबायदि महरखौ नुनाय नङा। आरो लोगोसेयैनो दिनै जुदि बुंनो थाङो जे उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि बागै जे क'क्राझाराव जेसेबां रायलायनाय जायो, बेसेबांबा बोसोर आगोलनो दै खंखलारि जि दैमा बारनाय, ब्रह्मपुत्र बारनाय खोला ओनसोलाव दै रुटनै बार बांसिन रायलायखायो। बे समफ्राव माने बाहाय थांनानैबो बिथाङा फोरोंहैदों, बहुद बर'नि मोसानाय फोरोंहैदों। आरो दिनै बेनिखायनो बेवहायबो बेबायदि जायगायाव जोबोद मोनसे डेभेलप माने फर्म अफ माने बर' डेन्स बहुदखिनि नुनो मोनो। जेरैहाय दा बारदै सिख्ला मोसानायखौ दुधनैयाव नङाबा जेरावबो नुनो मोनला। स' दा बेबायदिनो कामिनी कुमार नार्जारिनि जि अबदान बेखौ जों बावनो नाङा। ओंखायनो दिनै हारिमु आफादनिफ्राय मोनसे एजेन्डा लायोबा गाज्रि नङा जे जों मडार्न कालसारेल इन्सटिटिउसनाथ' मेरला दं, जोंना डान्स एकाडेमि दं, संगित एकाडेमि दं, मा दं। खिन्थु बिथांनि मुङाव जोङो दा थागिबि हारिफोरनि हारिमुनि जि मोनसे फसंथान बा जेरैहाय कालसारेल माने जितु सेन्टार एकाडेमि बेबायदि मोनसे सिन्था खालामनो हायो आरो थागिबि हारिमु बेखौ फसंनायनि मोनसे सिन्था खालामनो हायो। दा काउन्सिल दं, काउन्सिला मदद होगोन। आरो दिनैनिफ्रायनो जुदि इनिसियेटिभ लायोबा जोङो स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो जेसेबां हायो मदद होनानै बेखौ फसंनो हायो। जे बेबायदि एकाडेमि फसंनायनि बाथ्राखौ सिन्था खालामोबा खिलन्जिया मानसिफोरनि, थागिबि मानसिफोरनि हारिमुनि बाथ्रा बियो जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो।